हेल' लोगोफोर खुलुमबाय देग्लायनि बोसोर गोदाननि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिमबो बावहरनाय थाबाय आङो दिनैहाय गोदान बोसोरनि मुङै एसे आलारि बाथि सावनो नागिरदों जाहाथे जोंनि देहा सोलेर मोदोम जिउ बे बोसोर गोदानाव मोजाङै मोजां बारग'लांनो हायो जेबो जाया बेमार आजार बिनि थाखाय एसे आलारि बाथि होगोन आङो आइ आफानि मुङै आरो नोंथांमोननि आसा खालामो कि नोंथांमोनहाबो बेबायदि आलारि बाथि सावनानै नोंथांमोनहाबो बोर बिदों जानो हागौ जाहाथे बेवहाय जेबो लोमजाया साजाया जायो आङो सानोखि देग्लायनि बोसोर गोदानखौ आं मोजाङै मोजां थांगोन बायदि मोनदों मानो होनोबा देग्लाय आरो हाजो गाखोनायावबो थांनाय बोसोराव बिराद खस्थ' जादोंमोन ना देग्लाय आरो देग्लायनि संक्रान्तियावबो हाजो गाखोनायाव बांद्राय खस्थ' गैया अखा गैया बार गैया बोथोरा मोजां जाना होदों बेनि थाखायनो आं सानोखि देग्लायनि बोसोरा मोजाङै मोजां बारग'लांगोन होननानै आं आसा खालामो अब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं दिनै आलारि बाथि होगोन आरो गेदेरा उन्दैखौ उन्दैया गेदेरखौ सनमान लालायनांगौ बे बोसोर गोदानाव आशीर्बाद लालायनांगौ आरोना जोङो सनमानबो लालायगोन बेखौ नोंथांमोननो आं देखायलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे भिडिअखौ गासैबो रेडि लाखाजोब्बाय फुजानि थाखाय गासैखौबो रेडि लाबाय आङो बोसोर गोदाननि फुजा होनो थाखाय जाहाथे जोंनि देहा सोलेर मोदोम जिउ संसार गासैबो बोसोर गोदाननि थाखाय मोजाङै मोजां बारग'लाङो बेनि थाखाय आं आर'ज गाबनो थाखाय फुजा होनो थाखाय गासैबो रेडि खालामनानै लाबाय लोगोफोर गासैखौबो आं दा फुजाखौ होग्रोनानै लाग्रोसै लोगोफोर sama जाबाय फरायबाय सालाय दे ना सिगोलाव ग्लब बोर हरदो दे देरां माबा मा होनो बिदिखौ इउटुबार जानायखौ औ एसे गिदिर जालांथोंसै नै बेवहाय गोलाव एसे गोलाव एसे खुलुमदो आयु गोलाव बोर हरदो दै जाथों गोबां सनमान लाबावनांगौ दंबावोमोन लोगोफोर खाथि खालायाव बिजावजालि जानाय बिखुनजोफोर जानाय नाथाय आङो थांनानै सनमान लाहैलिया मानोना गावसोर फैखागोन बैसागु मागिनो अब्ला आङो जयैनो सनमान लानोसै न'आव फैयोब्ला आं थांबाय थालिया न'आव खामानि मावनांगौबो दं नालाय लोगोफोर आंबो गैला नालाय मोसानो सिहा गुवार बिहामजो फै उन्दैफ्रा मोसानानै थांखांबाय लोगोफोर आं उन्दुदोंसोमोन आं उन्दुलांनायाव मोसाबायदों बिसोरो ओंखायनो आं फैनायनिफ्राय खेबनो मोनाखै जास्ट मोसानायनिफ्रायल' लानो मोनदों आं लोगोफोर मोसानानै थांखांबाय बिसोरो आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर आं एसेयावनो दोनथ'सै एकदम खामानियाबो बुहुद दंबावो न'आव मावनांगौ खामानि गोबां दं ओंखायनो आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर बाय बाय